भिउसआ गोबां मा थांना दङ नै भिउसआ ओंखाराखै नोंलाय ग्रेन जाखानाय भिउस नायग्रा नोंथांनि मेथाइसो सिकरनि गासिनो दं माबाया थाङा सिकरमोन नालाय नटिफिकेसन रिमाइन्डार नै रन्जुला बरगयारि बिथांखौ फल' खालामा होनै फिसा बेस्रा दासो फिसा जाजेनदों नै खुलिनो गोरलै गोरलै इउटुब माबाफोर मा होनो फेसबुक पेज खुलिग्राफोर गोदान फल' खालामनानै हो साबसक्राइब खालामनानै हो 1.9K थांजेनबाय नै बावाखै नै मास मोनसे जाबायनो जाबावाखैसोनो मास मोनसे नै बेनोबो गोदान आंनि गोजामहाय लोगोफोर आंनि गोजाम फुराना गोजाम बाल मोनजागोन ना हाबबाय दे हाबनो ब्लां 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 ग्लब ग्लब ग्लबनो डलारफ्राबो आमेरिकानि साख्रिसो एसेल' नामा कपिराइट फैदों बेस्रानो थिगखोना कपिराइट दंखायो नै बिस्वजित दैमारिजों जाला नायफैनांगौ जोङो दिनैहाय माबा जाहोनाय ना जोंनिया लाजिनाल' नायफैनांगौ दिनैसो जाहोनायजोंल'खि जायो नै जाहोनोल' नायनो एफाबां कपिराइट डिलेट खालामना होयो आङो नायना होयो एखौसो सोंहरदों इयो खोनासंजायाखै ओमफ्राय सासेजोंहाय नायखोमा हरबावदोंसो इउटुब मारै जाखो रन्जुला जोङो तेजपुराव थांनायनिमोन बियो बासाव गैया इबो जाबाय दाननाङासै आंनाव दङहाय माब्लाबा होना सेभ खालामखांबाय मालाय नोंनाव दंबावो आंबो सेभ खालामना दोनबाय सिगांनि नै जों जुनायाव थाङो जामबि थांफानायला जोंजों दा सुनाय जानुवारियाव इउथ केम्पआव ओंखारफाखाद' ओइ फिसाजोबो थाङो बिमाबो थाङो बोराय जानायहाय फिसाफोर हाजिरासो बानाया माला सोर जयै गिर्जानिसिम दां हिनजावफोर जयै जाहैयो थांनो हाया दालाय औ हायोथ' आरो गाखोनो सुनिबाराव देवबारावनिफ्राय दामला फुङाव औ सुनिबाराव गाखोजोब्बाय सुनिबाराव दखानावसो दखाना डाइरेक्ट जुनाय दङ गारि बेयाव गाखोहैनांगौ 11थायाव जाहैबाय जेरावबो थांजाया फैसा बेगनिथ'सै जों उन्दुलांनायसै ओमफ्राय ओइ बिमाया मानसिया नोजोर होयो दा माबानो रनेनि हिनजावनि दाखालिनो एसेल' थेन्थ'हांनायाखौनो फैसा बेदनाखौनो बङायाव बोनानै माबायावहाय